नोंथांमोना सैथो सानो नामा? नोंथांमोना नंमारगौ सानो नामा? बे साननैसो माने अनलाइनाव गेम गेलेनानै फैसा बुरजा बुरजा मोननाय देखायनाय लालस खालामनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बियो नंखायसो रायजो राजा नोंथांमोना नैबेबायदि लालस देखायनायाव थांनानै मालाबाबो लिंकआव थुनानै गावनि मबाइल नाम्बार गावनि इमेल आइडि होनानै मालाबाबो बेखौ एक्टिभ खालामनानै गेलेनो नाङा। बेयो आंनि खावलायनाय। मानोना नोंथांमोना नाय बिसोरो खुगानि रावल' बाहायो। बिसोरनि आसिगुर फिंगार्सफोरखौ नाय, आं उनाव देखायगोन, आङो दिन्थिगोन। बिसोर जे गावसिनि आसिजों थुनानै जे बे गेमखौ गेलेयाखै बेखौ आं फोरमान होगोन नोंथांमोननो। आरो बे गेमानो जादों बबेबा मोनसे थार्ड पार्टि मानसिजों सालायजानाय। बेयो खुनु माने बियो सरकारनि सिङाव गैया, आयेननि सिङाव गैया, माबानि सिङाव गैया। बियो माने बेखौ नोङो बांद्राय इउज खालामोब्ला, बे गेमखौ बांद्राय गेलेयोबा, बांद्राय ट्रान्जेकसन खालायोबा नोंनि जिथुनाखि बेंक एकाउन्टआ हल्ड जागोन आरो बियो मोनसे केस रेजिस्टारि जागोन। अलरेडि जोङो एक्सपिरियेन्स दंखायो आरोना। बेनिखायनो बे समाव आं नोंथांमोननो लाबोदों बे भिडिअखौ खावलायनो थाखाय। माने हल्डिं जागोन आरो साइबार क्राइम केसाव गोलैगोन आरो नोंनि बेंक एकाउन्टआ हल्डिं जागोन, फैसा दानजागोन, नोङो बेखौ बाहायनो हानाय नङा नोंनि बेंक एकाउन्टखौ। बिनिखायनो जायफोर दा साफा सानै एसे एनै गेलेदों बेयाव जेबो जाया। बांद्राय ट्रेन्जेकसन जाबाय, सोलाय उइथड्र खालामलाय, डेप'जिट आरो उइथड्र बांद्राय जाबाथाय बे साइबार क्राइमा जेब्ला बेखौ हमगोन ना, जेब्ला मोनगोन ना, अब्ला सिज जाखाबाय आरो नोंनि एकाउन्टआ। आरो बेयाव पुलिस केसबो जानो हागौ आरोना। थ' बिनिखायनो आं खावलायबाय जाय मानसिफोरा बे अनलाइन गेमखौ गेलेगासिनो दं, थ' बिथांमोनाबो बे गेलेनायनिफ्राय थाबैनो गोजानाव थानाया मोजां आरोना। आरो जायफोर माने उसुथुनिमुलक जाय थुलुंगा होबाय थादों फेसबुकआव, खनसे गेलेगासिनो 10,000, 15,000, 20,000 आरो बिसिनि एकाउन्टआव नाय क्रर थाखा नुयोना नुवा नोंसोरो? बैयाव मेन बेलेन्सआव नाय, बिसिनि एकाउन्टआव लाख क्रर थाखा दङ। एकदम माने रं, माने मानसिखौ माने लालस देखायनाय। माने नायबाय आं दा उनाव आरो देखायगासिनो दं। फिंगार्सखौ नाय, बिसिनि आसि फिंगार्सखौ। जाय मानसिया भइसल' होदों खिन्थु बे अलरेडि माने मोनसे भिडिअ बानायखानाय, माने सोरनिबा माने मोनसेल' बेखौ ओरै खालाम होननानै माने खालि मा खालामदों, भिडिअआ अलरेडि भिडिअ दंखायो खिन्थु खुगाजों डाइरेक्सन होबाय थानायखौ जों नुनो मोनो। फिंगार्सआ मेटसिं जाया। माने बे माने टटेलि रं आरो थगायनाय। माने थ' जाहाथे नोंनि एकाउन्टखौ नों सिकिउर खालामनोबा, सेफटि दोननोबा, नों बे एकाउन्टखौ दा गेले आरो गेलेनाङा। आरो आङो बेनि सायाव मोजाङै मोनथिगौ आरोना। बेनिखायनो सोरनिबा बै फेसबुकआव होनायखौ गेले, आंबायदि गेले, आंबो बेबायदि फैसा खामायगासिनो दं, नोंसोरबो खामायनोब्ला बेखौ माब्लाबा गेलेनाङा। बिस्रा माबा मोनसे प्रफिट दं, जास्ट माबा मोनसे प्रफिट दं। थ' ओंखायनो नोंथाङा जाहाथे बे अनलाइन गेम गेलेनायनिफ्राय गोजानाव थायो आरोना। गोजोन्थों। Finally, Udaलगुरियावहाय नेक्स्ट गोदाव दंफैयो। Laila, Willy Says. जेनै ओरैहाय दङ जासुला, आगैसो जागोन आंहा। खामसाव। मोजांबा खबरा? खबराथ' मोजाङानो। आलासियानो जिराया माथो नोङो? मानो सिउ फैलाय? नालाय आङो फिसा फिसाबो दं जादों आरो दा, ओंखायनो जिराय थानो हायाखै। ओमफ्राय नै जासुलानि हिनजाव। आंनिसो। नोंनिसो।
बेरायनायजोंल' जाला लोगोफोर बेनि थाखायनो आङो दिनैहाय एसे रां खामायनो सानलायबाय आरोना नोंथांमोनहाबो जुदि आं बायदि दिनै दिन रां खामायनो सानदोंब्ला आंनि प्रफाइलाव लिंकआ दंखायो लिंकआव थुनानै डाउनलड खालामबानो जाबाय ओमफ्राय मबाइल नाम्बार पासवार्ड होनानै लगइन खालामदो गिबियावनो एड केसाव फैनानै नोंथांमोनहा गेमखौ गेलेयोबा गाव गावनि रेक्सआव गेलेबानो जाबाय दै ओमफ्राय नैबावहाय इउपिएन थ्रुयैहाय फैसा एड खालामनांगोन 100 200 300 नों बेसेबां गोसो होबानो जाबाय आरोना बेवहाय नुदोंना गोबांथा गेम दङ आं दायो गेलेगोन आंनिनो फेभरेट एक्सप्लरर्स बेखौनो गेलेनानै आं फैसा खामायखायो नोंथांमोनहा सिगांनिफ्राय नुबोखायो स्पिन खालामहरबाय आं र' रिजाल्टआ मा फैयो नै आं देरहाखाबायबो आं देरहाखायो 1500 आं देरहाबाय आरोना बेनि थोथ'लायबाय आं दा गेमखौ गेलेबाय थायोबाबो प्रब्लेम जायो नालाय दायो उइद्र अपसनाव थुनानै उइद्र खालामदो आरोना उइद्र अपसनाव थुनानै एड एकाउन्ट थुफैदो गावबा गाव एकाउन्टखौ फिलआप खालामनानै देरहानाय फैसाखौ गोसोबायदि उइद्र खालामनानै लादो